Harini! Epsu long live! Long live! Long live! Epsu long live! Long live! Long live! We want justice! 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 We want justice! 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 We want solution! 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 We want solution! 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 Ain jui juli se! Juli se! Juli boy! Ain jui juli se! Juli se! Juli boy! Amar dabi! Mani boy! Amar dabi! Mani boy! Amar dabi! Mani boy! खुलुमबाय रायजोफोर साइ कमप्लेक्स चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दायो दङ दिकेजुलिनि बयज स्कुलनिफ्राय जोंना मोनसे रेलि दङ हानजा सुरनाय बे रेलिया जागोन जोंनि दिकेजुलि सार्केल अफिससिम दायो जोंहा स्ल'गान होनो नागिरदों नोंथांमोना खोनालाबाय थाब्लानो जाबाय दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै Amat nyai lagi boy, lagi boy, lagi boy. Amat nyai lagi boy, lagi boy, lagi boy. Hamaरे मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमें न्याय चाहिए, चाहिए, चाहिए. हमें न्याय चाहिए, चाहिए, चाहिए. Semua parti kita ingin sarkan, semua parti kita ingin sarkan. Kami berbuat konsesa, konsesa, konsesa. Kami berbuat konsesa, konsesa, konsesa. Amar babu. दिनैनि रेलिया मानि थाखाय जादों मानि थाखाय दिनै रेलिखौ खालामनाय जादों नोंथांमोना स्ल'गान होनायावनो मोनथिखागोन नायलांबाय थाब्लानो मोनथिगोन दिनैनि रेलिया मानि थाखाय जादों माने स्ल'गानावनो मोनथिखागोन आरोना रायजोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम रायजोफोर दायो ओंखारबाय आरो जोङो जि फिल्डआव जमा जादोंमोन बे फिल्डआनो जाहैबाय बयज स्कुलनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जोङो दायो ओंखारनानै दायो जोङो रेलि खालामगासिनो दङ जोङो थांगोन दायो जोंनि बे दिकेजुलि टाउननि सार्केल अफिससिम थांगोन आरो दायो ओंखारबाय
Nikhil Boro Santo Kondak Zindabad. Nikhil Boro Santo Kondak Zindabad. Zindabad, Zindabad. Puri karo, puri karo. Kau garai lebar, bicara puri menang tak kau. Dhekazuli बस स्कुलनिफ्राय जागायनानै जोंनि नैबे नेशनेल हाइवे धेकियाजुलि नेशनेल हाइवेआव थाबायबोनानै जोङो सार्कोल अफिससिम सफैबाय दायो बे सार्कोल अफिसावनो जोबसिगोन आरोना जोंनिया हमें न्याय चाहिए हमारी मांगे पूरी करो हमारी मांगे पूरी करो we want land right we want land right रायजोफोर जोंहा दिनै हानजा सुरनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय ब्लगआबो बेखिनियानोमोन चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि